खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गोदान नेम फैदों समबाराव फरायसालिखौ बन्द लाखिनांगौनि मोनसे गेदेर फोसावथाय नंगौ बे समाव सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गोदान नेम सोलोंथाइ फसंथानफोरखौ रबिबार खालि खुलिनांगोन रबिबाराव सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनायनि सोलायै समबाराव बन्द खालामनांगोन गासैबो सोलोंथाइ फसंथान एबा फरायसालिफोरखौ रबिबार बारायखालि बन्द लाखिनाय जायो आरो समबारनिफ्राय शनिबारसिम खुलिनाय जायो नाथाय बे बारनिफ्राय सोलोंथाइ फसंथानफोरनि नेमखौ सोलायनो थाखाय बिथोन होदों बे बारनिफ्राय रबिबाराव सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनायनि सोलायै समबाराव बन्द खालामनांगोन आरो रबिबारावसो फरायसालिखौ खुलिनांगोन बे बिथोनखौ सावन दाननि फालिथायाव फोसावनाय जादों सावन दानाव मोनफ्रोमबो समबार फरायसालिफोरखौ बन्द लाखिनांगोन आरो रबिबाराव खुलिनांगोन थानसालिफ्राव होंगो दोंगोखौ नोजोर होनानै बे थिरांथाखौ लानाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो उत्तर प्रदेशनि वाराणसि खुंथाया बे बिथोनखौ फोसावदों होननानै खौरां मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गोदान नेम फैदों समबाराव फरायसालिखौ बन्द लाखिनांगौनि मोनसे गेदेर फोसावथाय नंगौ बे समाव सोलोंथाइ फसंथानफोरखौ लानानै मोनसे गोदान नेम सोलोंथाइ फसंथानफोरखौ रबिबार खालि खुलिनांगोन रबिबाराव सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनायनि सोलायै समबाराव बन्द खालामनांगोन गासैबो सोलोंथाइ फसंथान एबा फरायसालिखौ रबिबार बारायखालि बन्द लाखिनाय जायो आरो समबारनिफ्राय शनिबारसिम खुलिनाय जायो नाथाय बे बारनिफ्राय सोलोंथाइ फसंथानफोरनि नेमखौ सोलायनो थाखाय बिथोन होदों बे बिथोनखौ सावन दाननि फालिथायाव फोसावनाय जादों सावन दानाव मोनफ्रोमबो समबाराव फरायसालिखौ बन्द लाखिनांगोन आरो रबिबाराव खुलिनांगोन थानसालिफ्राव होंगो दोंगोखौ नोजोर होनानै बे थिरांथाखौ लानाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो उत्तर प्रदेशनि वाराणसि खुंथाया बे बिथोनखौ फोसावदों गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000398187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन